ang samani o kokengkha মানে sini ত্রিপুরানি ত্রিপুর রাজা sini bagai kaitor अथवा kaitorni समान जों kaitorno hनै मानिना नांगौ हनै आं अककनो साथिनि गोबां बरकनि अबहाय खावनो कासे कन्फ्यूजन अबनो दूर खायना कांकाय रियली बसै जरा तैनि जुक्ति दं नि आखेबा लजिक दं अबनो साना थांगाका जों अबनो फुनुगनाय आं रमजादि जों त्रिपुरानि त्रिपुरा सारक स्पेशली जों नायना थांगाके गोबांमा अबहाय रिलिजन बै गदालजा के बा ख्रिस्टियान के बा हिंदू हनै निजिनो परिचय हायपन बसै जरा तै तामो हिंदू माने बिनि फीचर्स अबरकनका जों साइमाया अथवा साहरिमाया माने बगै जों गदालै दं लबेखे अजगा नाया हांगाके जों अबस्य प्रथम पॉइंट अबसे नाय माने नों एज ए तिब्रासा हिसाबै नों जे बरकनो मानियो जे बरकनो मानिनाया थांगो आबो साबो अर्थात निनि सिनिस मानि जानाय साबो दं प्रतिता बरकनो सोंना हा थांगाके सिनि प्रतिता जाति अथवा दफावो जों तिनि रमजादि पान्जाबो थांगाके जों सिख धर्मनो मानो अथवा सिख धर्म गुरु नानक अंका आबो बंगिनो बरकनो दंखादो अंका ताबो रमजादि जों वानसारकनि याक थांगाकाय अथवा सिनि बांगाली समाज थांगाके सिनि अजगा रामकृष्ण फानंखा अनुकूल ठाकुर फानंखा याखेबा विवेकानंद फानंखा गोबांमा अबहाय बंनि महान व्यक्ति रक आगियो धार्मिक बरक रक आसायजाक इंका आबो स्पेशली नाया थांगाके बरक जतनो आबंनि बंशनि बरकनो बं जातिनि बरकनो दो इंके अबहाय केना सोंनाय थांगे गोबांमा अबहाय ताइबो दंगो आबो सिमि एग्जांपल हनि हिमाया नों अर थाना थांगाका निनि राम हंथुं कृष्ण हंथुं निनि भीम हंथुं अथवा हनुमान हंथुं अबरनो नाहा थांगाव सिनि अक्षेत्रेबो जों अककनो फायो जे राम सं आसायमानि बरक दिल्ली याखमा तामुनि दिनो से दिल्ली इंगो आगेनि दिने तो अब निनि कृष्ण संरके हस्तिनापुर अब हाइके आ जगह जन दिल्ली बा उत्तर प्रदेश नि एरिया अन खलायो दो ताबुको ककनो साना थांगाके रमजादि बंनि आरो आसायमानि बगै बरकनि आरोनि बरकनि प्रभाव राम अथवा कृष्ण संनि प्रभाव खलाय थांगा अंगे आ गाना गिनि एरिया नि बरक प्रभाव खलाय बगै बरक बन मानियो एवं बबो बिनि बगै भगवान नखा बरक एक समय पृथ्वीयाव जन्म खामाने जतन भगवान नङै हनै जों हनै मैया माने पार्टिकुलार बरक रक जतन जन्म खामाने न ब खरकसा बरक न तिनि अजगाव निनि जिसु ख्रीष्ट फानंथों सिनि जिसु ख्रीष्ट एक समय आसाका जेरुजालेम बबो आसायमन साथे बरक ngैनो आसायता एकमात्र बरकनि बिसि बेतिक्रमत बरक नंगो एवं बरक सिनायङै बासाव एवं बरकनो लामा फुंनानि अबहाय बंनि क्वालिटी एवं बंनि शरीर अबहायके मानै फाइजाक सिद्धि मानै फाइजाक अबहाय व्यक्तिङै बासाव ngै एकेबानिनि गौतम बुद्धनो नायनायदि गौतम बुद्ध सेम एकई रकम न ब साधारण बरक तंगसे एक समय दीक्षा मामानि परे ब जखन सिद्धि मामानि परे के बाके धार्मिक बरक ngै थांगा सेम अमनो अककनो साना थांमानि आं माने प्रतिटा अञ्चलो जे बरक जे जागाव अमहाय धार्मिक व्यक्ति आसायो एका आ जागाव आ बरकनो मानिनानि बागैनो बाद दंगै थाङो एवं बरकनो बं भगवान ngै बासाता ngै ताबुक आमो हाइके जे जागाव कल्चर अथवा कास्टम बंनि जे तमुं चामुं निनि बरंनि आ गाना गिनिनि बरक रकनि आबरक बाय मिलि जाक आ जागाव जदिनो कुनो महापुरुष आसायखांकेबा आ जागाव डाक्ति खायै बरक डेभलप होननानै सुजुग मानो ताङै ओंखाय माने आ जागाव बंनि काल्चार कास्टम ट्रेडिशन जत किसुनो बरक बाय गदाल जाक एवं कलाई खायै आ सामंनो फोरोंजागै थांता नों सोंताबो सिनि त्रिपुरानि त्रिपुरा सारक के अ जागानो समस्या ngै फाइमानि जे जों ना ख्रिस्टियान ना मुस्लिम ना बुद्धिस्ट ना हिंदू हनै जों निजेनो कामको परिचय दिमान ओंखाय ताबुक स्पेशली जों सिनि आगिनि दिनाव राज राजानि आमलगो जों सबसे सिगां सिनि जे सेंथं बांनियाखे त्रिपुरा राजा बा सिनि चंद्र हनै बहनजागो ओंखाय अब माने प्रथम जदिनो राजा ngै दंके आ समयो जों हय ब रियली अमहाय धर्म प्रचार खायना थांया फानङै दंदि त फान ब आ जराव नेचार न बिलीव खायो के नेचार न सिनि काइतन के अ जगाव बनो जों विशेष खायखां का बा अ नेचार न ब जेमन निजिनि भगवान हाइके नुगो अर्थात जों बिलीव खायनाय काइतर दङ थिंना एवं नेचारनि माध्यमनो जों काइतर न मानाय नेचार से जों जद किशोर नाय हनि मा हनि ककनो न जों वानसुना थांगांके माने ओ जे नेचार न मानना थांगांखाय जों खरकसे बरकनो जों मादम मास खालामनाय आवके और जागाव निनि सेनि काइटर
angya khawa madom ni songjak na yengke tripur rajano sing songoi mano ni okokno ang mane logic tongo ni samani kokta karon mane kaisa jati othoba dopha no development khaina thangkangke a jagao dophani othoba a jatini bongsorok no 응의 동상가와 몽니 삭니 트이 허르 또몽 짜몽 저도는 밀려온게 닥디 카이 생 가사위마노 그 쪼또는 두니아니 아스 가방마 아마 하이 마프로스노 나하나 타게 마네 버럭 깨브니 아마 하이 데스라고 저디노 아마 하이 마프로스 아사일리 안가바 보녀파는 빌립 카이다 이 아마 하이 그러니까 어저가 능 dormo 제스판 나이 동디 니니 크리스찬 당의 동 হিন্দু দাঙ্গি দাং মুসলিম দাং কোনো ফ্যাক্টরিয়া ফ্যাক্টর অর সে সবচেয়ে কতরঙি বাসাও মানে এটলিস্ট सोंनो तुइनाय अथवा सोंनो सारनाय सोंनो फुनुंनाय आ लामा आगेनि दिनो सिनि दफा अथवा जातिनि बिसिङाव साबो साकां थाइकेना इंगा अबनो नों बिलिभ खायनो नांगौ इंगा अबनो नि काइटर नि सामानि ओके